गाइस नै सलार जाटका मेसिनजों बोरमा मासे शट होनो नागिरदों आरो आं ना बोरमा मासे शट होनो नागिरदों आरो मानि थाखाय शट होनो नागिरदों आं दा खिथागोन नोंसोरनो नैयाव आर्थिं आरो ना बे आर्थिं हायाव दोननांगौ जायो मोनसे ओमफ्राय बेखौ दानाबा अन खालामनोसै अर जोंलायथारो आरो ना नै अर जोंलायथारो आरो ना र' नैबेनो आरो ना नै मानो थाखाय बेखौ होनो नागिरदों होनोबा बियो फिसाद्राय माने दा फिसाद्राया फान्था लाबाय नालाय बियो उनाव फिसायाबो मोजां जाया गाइखेरबो मोनजाया मा मोनजाया दिगदार जायो आरो ना बिनि मोजांनि थाखायसो कारेन्ट शट होनो नागिरदों मानोना कारेन्ट शट माने बे जाटका मेसिनसो आरो ना नैबाव नै थार मोनसे इयाव होबाय थार मोनसे नैबे करिडर ओरैजाय होबाय आरो ना नै थार मोनसे ओरैजाय होबाय माबा आरो ना करिडर बेयाव हाग्रा बायदिसिनाबो नांनो मोना आरो ना नै जाय दं नायबाय थादो नोंसोरो दानाबा होनोसै आङो नै बेखौ होनोसै बेयाव जाटका मेसिनाव टाच खालामोबा खेबसे जाटका होयोबा बेयाव माने गाबिनि थाबाबो थांगारो आरो ना गाबिनि थाबाबो थांगारो होमबाबो बै माबायाल' थांगारो आरो ना एसे गोदानाल' माबायाव फिसा उदैयाव फिसा जाबा बियो थांगारा आरो ना